रौता बियाब दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि नाजानायाव रौता बियाबनि सिङावनो थानाय बाथौ धोरोमजों नांजाबनानै खामानि मावबोनाय गेदेमा बिथांमोन जेरै बिनय दैमारि आरो कुनुराम दैमारि रुंसारि बिथांमोननि मुङाव जोलुर गेलेनाय बादायनाय दिनै फाइनाल थामहिनबा जोबथा हाबाफारिमोन। दा बिथांमोना नैबे जोलुर गेले बादायहोनायनि जि थांखि बेखौ दिनै जों बाथौ बिबुंसारनि गेजेरजों बिथांमोननि थांखि आरो नोजोरखौ मिथिना लानो थाखाय जों बेवहाय नुजाथिफैदों। दा जोंनो दंफायो बे सामलाय आफादनि जोलुर बादाय सामलाय आफादनि लोगोसेनो रौता बियाब दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि आफादगिरि जोंसार बिथाङा दङ। बिथांनिफ्राय जोङो फंनैसो बाथ्रा मिथिना लानो थाखाय जों आवगायबाय। खुलुमबाय। बाथौ बिबुंसारनिसिम गिबियाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरग्रोबाय। जोंहा थांनाय 22 सेप्तेम्बर 2021 मायथाइनिफ्राय जोंहा रौता बियाब बाथौ गौथुमनि गायसनगिरि नेहाथारि मानजाथाव गेदेमा रुंसारि बिनय दैमारि आरो फोसावगिरि कुनुराम दैमारिनि मुङै रौता बियाब बाथौ गौथुम लाइमोन आफादा मोनसे खेला होदोंमोन। बे खेलाया दिनै फैयै जोबथा राउन्डआव फैबाय आरो जोबनानैबो थांबाय। जोंहा रौता बियाब बाथौ गौथुम लाइमोन आफादा मोनसे थांखि जों होदों। बे थांखियानो आं सुंद'यै बुंनोसै। जोंनि लाइमोनफ्रा फ्राय बांसिनै खेला देलाखौ एसे दोनथ'नानै मबाइलाव गेम गेलेनाय आरो ओरैनो गोबां बेकार हाबाफारियाव बाहागो लानायनिफ्राय जोङो एसेबाबो थुलुंगा होनो थाखाय बे हाबाफारिखौ लादों। आरो जोंहा थांखि दङ, जेनेबा जोंनि बे सेथि खेब जोलुर बादायनाय हाबाफारिनिफ्रायनो जोङो इयुन जोलैयाव गेलेगिरि गथ' फंबायफोरनिफ्राय मोनसे मोजां फिथाइ मोनगोन बेखौ मिजिंथिनानै जों रौता बियाब बाथौ गौथुम लाइमोन आफादा बे खेलाखौ होनाय जादों। बिथाङा जोंनो रोखा फोरमायबाय जे जि थांखि आरो नोजोरजों बिथांमोना बे जोलुर गेलेनाय बादायनायखौ होदोंमोन। दा बे बादायनाय हाबाफारियाव जागायनायनिफ्राय दिनै जोबजासिम बा फाइनालसिम नोंथांमोना गेलेगिरि आरो